हेलो गाइस गिबियावनो गासैखौबो आंनि नैबे हिन्दुस्तान दैमालु इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै मोनसे जोबोद दुखुनांथाव आंनि बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम फोरमायहरनो नागिरदों। जोंनि नैबे बर्मानि एसटि जन्स गासैबो मिथिगौ एसटि जन्स बे फरायसालिनि फादारनि मुङा जादों मिथु दास। बेजों लोगोसे साबा गासै फाजारजों साद' शिलंसिम थांबाय थानाय समाव बिथांमोना बलेर' गारिजों थांदोंमोन आरो गंसे सिमेन्टजों बुंफबनाय ट्राक बे ट्राकजों दुखुनांथावै जोबोद गिदिर एक्सिडेन्ट जालाङो। मैया 26 रबिबाराव बेलासे समाव बिथांमोना थांबाय थानाय समावनो एक्सिडेन्टआ जायो। बै जानायाव फादारजों लोगोसे साबा गासै साद' गासैबो माने दिनै बुहुमाव गैला, रुंसारि जालांबाय। दा बे दुखुनांथाव समाव जों दा नै बिथांजों आंजों नैबे एसटि जन्स फरायसालियाव फैनानै दा बै गोथै सहखौ नेगासिनो दङ। दा बे गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामबाय दङ। जानो हागौ दा बेलासे समाव मोनफैगोन, बेखौनो जों नेबाय दङ। दा परिबेखा एबा थासारिया जोबोद गाज्रि, माने गासैनिबो गोसो गोरबोआव दुखु दाहाजों बुंफबनानै दङ। दा आङो बिथांमोननि जायबा रुंसारि जालांबाय फादार आरो सिस्टार गासैनिबो नामखौ आङो बुंफोरना होनि बे चेनेलनि गेजेरजों। फादारनि मुङा जादों मिथु दास आरो हेडमिस्ट्रेस मिलाग्रिन डेन्टेस आरो टिचार माइरन रेन्जार आरो सिस्टार प्रमिला तिर्की आरो बाव सिस्टार रजि ननग्रि आरो लोगोसे ड्राइभारनि मुङानो जादों सन्जय स्वर्गियारि। दा बिथांमोनखौ लाबोबाय दोङो। नै आंजों थाफानाय आदायाबो बे फरायसालियावनो गावनि गथ' गथायखौ सानैमोन ना गथ' सानैखौबो फिसाजो सासे आरो फिसाज्ला सासे सानैखौबो बे फरायसालियावनो होदो। आदाया गारजेन। बेनि सोमोन्दै बे दुखुनि समाव गारजेन हिसाबै आदाया मा बुंनो सानो एसे फोरमायदो रायजो राजानिसिम। दा आङो नै जोंहा दैमालु हिन्दुस्तान चेनेलखौ आं बरायना लाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो रायजो राजानिसिमबो आंनि दुखु फोरमायनायखौ आं नोंथांमोना जेन बे चेनेलनि गेजेरजों जोंनि दुखु आरो जोंनि गथ' गथाया बोरै सोलोंथाइ लाबाय दङमोन नैबे एसटि सेन्ट जन्स स्कुलाव। आंनि फिसाजोआ दिनै ओरैबायदि दुखु मोनदों, खारन बेयावनो फरायनानै बियो दिनै पिउ फाइनालखौ लिरगासिनो दङ, दा एग्जामा सोलिगासिनो दं। दा बे गथ'फोरा ओरैबायदि माने दुखु, माने फरायनोबो हागोन हाया बायदि माने दिनैनि बेनि पर्जायाव, खारन गावनिनो जोंनिनो बिफा बायदि जाबाय बिथां फादार जोंहा जे रुंसारि मिथु दासआ जालांबाय। जोंनि फिसाखौ गावनि फिसा बायदि सानोमोन आरो बिनि थाखायनो आंबो गोबां माने दुखुजों माने बेबायदिनो थानो सुखुवाखै, आंबो दुखु मोनदों। बेनि थाखायनो आङो गासैखौबो माने इसोरनिसिम बिथांनि थाखाय गासै जोंनि बे चेनेलाव नायगिरि बिथांमोननि थाखाय आर'ज गाबो। May the souls of the faithful departed, through the mercy of God, rest in peace. Amen. With God, there is mercy and fullness of redemption. Let us pray as Jesus has taught us to pray with faith.
take to the church. Yeah, church. Right now, request the convent girls to pay the homage to Sir Myron. Convent girls, please. Convent girls. Fathers will please bring the crowd. May I request eyes on your master display? Just give way, please. Scroll and that one. All of this. ম্যাডাম যাব দিব নেকি?
God bless Father, the Son.